हौवाफोरनिफ्रायबो दिनै नुदों माखासे हौवाफ्रा दिनै इनकारेज खालामदों गाज्रि खालामनो थाखाय आरो थ' उन्दै उन्दै गथ'फोरखौ लाबथिंदों जौ लोंहैदों पार्टि खालामदों देहानि गाज्रि सोमोन्दो लाखिनानै दिनै बेबायदि गाज्रि लामाजों दिनै खुलुमबाय लोगोफोर एक्चुअली आं दिनैहाय खोथा दिनै बारा बुंनाय नङा एक्सएनडिबिनिफ्राय मैया स्टेटमेन्ट मोनसे होनाय मोनदों आर'नाइ रादाबनो गुबुन गुबुन मोनसे चेनेलावहाय आं बेखौसो नोंथांमोननो दान्दिसे फोसावलांनो बा फोरमायलांनो खोन्थालांनो सानदों बा नोंथांमोननो भिडिअखौसो एसे खोन्थानो नागिरदों मुदब जानानै दङ गोसो गाज्रि जानानै दङ माने भिडिअ टपिकआ दङ खोथाफ्रा दङ माने पइन्टफोरा माखासे दुर्बल उइक पइन्टफ्रा दंजोबोमोन बुंनो गोसो गैया बुंबाबो आरो माथो नङा होमबा जेबो लाब गैयिफोरबायदि भ्यालुलेसफोरबायदि जायो सामफ्रोमबो मालाय मा सरकारखौथ' सरकार माथो बुंनाय नङा होमबा बेफोरबायदि आरोखि जाय हक आं बाथ्राखौ आंनिखौ बा बुंनाय रावखौ बारा बुंनो सानाखै दिनै एक्सएनडिबिनि बानस बिथां मा खोथा फोरमायदों हिन्जावफोराबो हौवाखौ लाना खारनाय हौवाफ्राबो हिन्जावफोरखौ लाना खारलायनाय खोनासंनानै एसे इन्टारेस्ट नांदों आं नायनि बेखौनो एसे आं बेफोरबायदियाव बारा खोथाफोरा ओंखारा नालाय ओंखायनो बानस ब्रादार बानसनि माखासे पइन्ट खोथा बुंनायफोरखौसो आङो दिनैहाय बे भिडिअआवहाय सोसननो नागिरदों थ' बिदिब्ला जों नायलांबाय थानोसै दिनै सेंग्राफोराबो हौवाफोरनिफ्रायबो दिनै नुदों माखासे हौवाफ्रा दिनै इनकारेज खालामदों गाज्रि खालामनो थाखाय आरो थ' उन्दै उन्दै गथ'फोरखौ लाबथिंदों जौ लोंहैदों पार्टि खालामदों देहानि गाज्रि सोमोन्दो लाखिनानै दिनै बेबायदि गाज्रि लामाजों दिनै नारनायखौसो जों नुनो मोन्दों आरो रिपर्टआ दिनै जोंनाव बेबायदि फैबाय थादों बेवहाय जों नुदों नैबेबायदि जेंनाफोरखौबो मोनसे जि जेंना जोंनि गेजेराव नुजादों बे जेंनाफोरखौ दिनै फोजोबनायाव समाज बेबस्थाया जोंहा थिग जायोब्लानो जोङो कन्ट्रल खालामना दोननो हागोन आरो बेखौ जों नुहुरदों थारैनो बाख्नायथाव आरो जोङो गोसोआव बिराद रंजाखांनाय मोन्दों आरो दिने जोंनि बोलोआ बारानिफ्राय बारा जालांबाय थादों बारग' आयेन दिब्बिया समाजारि जेंनाफोरनि सायाव गोरा गोख्रोङै जोङो थांखि लानानै खामानि मावनो जों आवगायदोंमोन आरो थिग बेबायदिनो दिनै जोङो सम बारनानै जोङो फिथाइखौ मोनलांबाय थादों अर्थात जोङो मावनानै दिनै जोङो जाफुंसार होनो हादों जोंनि समाजारि जेंनाफोरखौ दिनै बोस्रांनायाव जों नुदोंमोन जे समाजा जुदि बेयाव बाहागो लायाब्ला समाजनि साफ्रोम समाजारिफोरा बेयाव जुदि बाहागो लायाब्ला जोंनि ओनसोलाव ओंखारनाय जोंनि जे ड्राग्सनि जेंना गान्जानि जेंना गुबुननि हिन्जावा गुबुन हौवाजों खारनाय सोरबा हाबा जाखानाय हिन्जावा सोरबा सेंग्राजों लाना खारलायनाय बा गुबुनारिफोरजों दिनै हाबा लानानै खारलायनाय इलिगेलै बेबायदिखौ दिनै जोङो समायसा हिसाबै नुदोंमोन आरो बेखौ दिनै बोस्रांनांगौब्ला समाजनि साफ्रोमबो बेयाव बाहागो लानांगौ होननानै जोङो खावलायदोंमोन आरो दिनै जोङो प्रेक्टिकेलि खामानि मावनानै जों नुदों जे समाजा जोंजों बाहागो लाफाबाय थादों बिनिनो मोनसे बिदिन्थि दिनै बर्नगाव ओनसोलाव जोङो 28टा गामिखौ लिंनानै जोङो सावरायनानै आरो दिनै बेयाव जोङो बे कमिटिखौ जों दानाय जादों जाय कमिटिनि मुंखौ जोङो ससाइटि डेभेलपमेन्ट एन्ड रिफर्मेशन कमिटि होननानै बुंदों जोंनि बे बायफ्लेनाय समाज बेबस्थाखौ जोङो दाफाफिननो थाखाय जिया गाज्रि जानानै दङ बेखौ मोजां खालामफिननो थाखाय दिनै जों रायजोजों सावरायनानै गोसोआव आरो बोलो मोन्दों आरो जों फोथायदों बेबायदि जों जुदि दावगालांबाय थानो हायोब्ला जों हारिखौ मोनसे जौगानाय लामायाव बा जौगानाय स्टेजाव जों दोनहैनो हागोन बेखौ बारग' आयेन दिब्बिफ्रा फोथायदों आरो नुनानै मेगनजों नुनानै थारैनो जोङो रंजानाय मोन्दों दासिम जोङो मोननै कमिटिया दाफुंजाबाय बेनिफ्राय जोङो अर्गानाइज खालामनानै दंबाय थायो जोङो फोथायदों जे उदालगुरि जिल्लायाव जोङो खमैब्लाबो 35निफ्राय 40नि गेजेराव जोंनो कमिटि नांगोन आरो बेखौ जों कमप्लिट खालामनो हायोबा उदालगुरि जिल्लाया दिनै माने कमप्लिट जागोन बेखौ जोङो नुहुरदों बेवहाय जोङो सानहर जोंनि सेंग्राफ्रा गावनि मावनांगौखौ दोनथ'नानै लाइजाम रानगासिनो दङ जोंनि समाज बेबस्थाखौ थिग खालामनो मानोना जों नुदों जे बेबायदियै जुदि दोनबाय थायोब्ला जों हारि हिसाबै लोरबां जागोन खारन बर'फ्रा खोलोब दिनै दावहा होबोदों आरो मुंख्लंनि उनाव मुंख्लं जाबोदों बे मुंख्लंफोरा दिनै ओरैनो जिउ बावाखै जोङो गान्जा फाग्ला जाना थाजोबथों बर' जाथिनि सुबुंफोरा बर' जाथिनि आइजोफोरा बिजों लाना खारलायनानै गावनि जोनोम होनाय गथ'खौ दिनै आलाय सिलाय गारनानै माने नस्थ' जाथों होननानै दिनै जोंनि मुंख्लंफोरा जिउ बावाखै जोंनि मुंख्लंफोरा जिउ बावदों जाहाथे जोंनि बिखायाव जों गासैथिंबो देदगादुर गैयै थांनानै थानो हायो जोंनि ओनसोलाव जोंनि जायगायाव बेखौ थांखिनानैसो जिहेतु मुंख्लंफोरा जिउ बावदों बेवहाय दिनै जोङो खामानि मावदों आरो मोजां मोनदों जोङो जोंनि बे खामानियाव रायजो राजाफोरा जोंखौ लोब फैनानै सहाय खालामफैदों एक्सन हिसाबैथ' जों मा बुंदों जों बुंबाय थादों जे समाज बेबस्थाखौ थिग खालामनांगौ दिनै जोंहा समाजा लोरबां जालांनायनि थाखायनोथ' दिनै बेबायदि अबस्थायाव जोंनि आइजोफोरा दिनै सिनाय मोनजादों दुखुनांथावना दिनै जों नुबाय थादों गुवाहाटि बायदियाव दिनै बर' जातिखौ मा लेभेलाव इस्टाब्लिश खालामदों माखासे सिख्लाफोरा माखासे आइजोफोरा
दिनै देहा फानग्रा मोनसे हारि हिसाबैनो दिनै सिनाय जानाय बेबायदि अबस्थाहालागै लांनायखौ जों नुदों आरो दा जोंनि ओनसोलनि माखासे सिख्लाफोर बा आइजोफोर जायफ्रा दिनै बे गाज्रि खामानियाव दङ बिथांमोनाथ' खनसेनो दिनै गुवाहाटियाव थांनो हायाखै मानि थाखाय बिथांमोना माने बेबायदि गाज्रि लामाजों आवगायनो खाबु मोनखो कारना जाहैबाय जोंहा समाजाव दिनै गोख्रों नङा बे ओनसोलाव गाज्रि खामानिखौ मावजेनबाय बिनिफ्राय बिहा गोसोआ बारायलांनानै दिनै बबेबा सिटियाव बबेबा आउट अफ स्टेटआव दिनै मोनहैबाय बेबायदि नुदों आरो स' बेबायदि जेंनाखौबो जों जुदि फोसाबनांगौब्ला समाज बेबस्थाखौ थिग खालामनांगोन जाय आइजो बा सिख्लाफोरा दिनै बे गाज्रि खामानियाव दिनै लोब्बा दङ दिनै आइजो बा सिख्लाफोरल' नङा दिनै सेंग्राफोराबो हौवाफोरनिफ्रायबो दिनै नुदों माखासे हौवाफ्रा दिनै इनकारेज खालामदों गाज्रि खालामनो थाखाय आरो थ' उन्दै गथ'फोरखौ लाबथिंदों जौ लोंहैदों पार्टि खालामदों देहानि गाज्रि सोमोन्दो लाखिनानै दिनै बेबायदि गाज्रि लामाजों दिनै नारनायखौसो जों नुनो मोन्दों आरो रिपर्टआ दिनै जोंनाव बेबायदि फैबाय थादों बेवहाय जों नुदों नैबेबायदि जेंनाफोरखौबो मोनसे जि जेंना जोंनि गेजेराव नुजादों बे जेंनाफोरखौ दिनै फोजोबनायाव समाज बेबस्थाया जोंहा थिग जायोब्लानो जोङो कन्ट्रल खालामना दोननो हागोन आरो बेखौ जों नुहुरदों मावनायनिफ्राय हमथानांगौनि थाखायथ' सिगां बिमा बिफाया सिगां जानांगोन खारन बिथांमोनासो जोनोम होनाय गथ'फोर नङा होमबा गार्जेनफ्रा सिगां दिनै बेयाव सांग्रां जानांगोन आरो दिनैनि तारिखाव जोंनि गेजेराव जिबायदि समस्या नुजादों गान्जा ड्राग्स नों दा जिबायदि कुइसन खालामबाय थादों गाज्रि माने देहानि फालांगि खालामनाय जौ जुवा गासैबो दिनै गार्जेननि जेननायनि थाखायसो दिनै जोंनि समाजाव बेखिनिया नुजादों होननानै जों फोथायदों आरो दा उन्दै गथ'फोरखौ जुदि मोजाङै जोंनि बिमा बिफाफोरा गथ'फोरखौ जुदि मोजाङै खाङोब्ला मोजाङै जुदि बुजायोब्ला बिथांमोनखौ जुदि मोजाङै नोजोर होनानै बेङोब्ला जोंनि गथ'फ्रा नस्थ' जानाय नङा खारन एखे जायगायावनो दिनै गुबुन हारिफोरा जायाखै जे मानो जायाखै दिनै गुबुन हारिया दिनै मानो जायाखै थ' बिथांमोननि बिमा बिफाफोरा सांग्रां जायनि थाखाय बे गुबुन हारिफोरा दिनै नस्थ' जायाखै ड्राग्सजों गानजादों दिनै सोर नस्थ' जादों जोंनि हारिया दिनै बांसिन नस्थ' जादों थ' बेयाव जोङो स्पस्ट' बुजि मोन्दों जे जोंनि समाजारि जेंना दिनै ओंखारनायनि सिगां दायनिगिरिया खिन्थु बिमा बिफासो जानानै दं आरो बेवहाय आं खावलायदों दिनै माब्लाबा मोनसे भुलनि थाखाय रोंस'नाखिसै माब्ला मोनसे सानख्लाबनो हायिनि थाखाय जोथोन लानो रोङाखिसै खिन्थु समा दिनै जोबनानै थाङाखै बेवहाय गोदान बिमा बिफा जोंनि गेजेराव उजिबायानो थागोन बेबायदिहै साफ्रोमबो जेब्ला बिमा बिफा जागोन गावनि गथ'खौ मोजाङै माने गियान होनांगौ आरो बिदिहै बेंनांगौ होननानै जोङो खावलायनो लुबैयो नेक्स्टआव दिनै जोङो बे कमिटिखौ खालामग्रोनो नागिरदों बिनि उनाव जोङो एक्सनाव जों थांगोन जों मोनबाय थादों दिनै रिपर्टखौ दिनै बर्नगावआव खालामबाय दाख्लै सस्त्रआव खालामदों माबायदिहै दिनै प्रब्लेम दङ समाजाव आरो बे प्रब्लेमफोरखौ दिनै जों समाधान खालामनो जों माखासे लामाफोर नैबे समाज सावरायनायाव जोङो दिहुननानै होलांबाय थादों जे तिरा तासा जुदि बन्द' जानांगौबा बबेबा औवा सिङाव गेलेनाय तासा जुदि बन्द' जानांगौबा बबेबा सकायाव लिरनाय जुदि तिरा जुदि बन्द' जानांगौब्ला गामिया सिगां आयेन दाग्रो जे जोंनि गामिनिफ्राय रावबो तिरनि एजेन्ट जानो मोना जोंनि गामिनिफ्राय रावबो तास गेलेनो मोना जुवायाव रावबो लोब्बा थानो मोननाय नङा समाजा जुदि बेबायदि आयेनखौ लायोब्ला बारग' आयेन दिबिजों लोगोसे रायजो राजाफोरखौ लानानै जोङो फोसाबनायनि बेब'स्थाखौ लागोन एक्सनाव जों ओंखारगोन आरो स' बेबायदि जोङो जोंनि माने स्ट्रेटेजि पलिसिखौ जों लानानै दोङो आरो फैबाय थानाय समाव रायजो राजाफोरा गासैखौबो मेगनजों नुलांबाय थागोन हिसाबैथ' नङा जोङो इउनाइटेड फराम हिसाबैनो जोङो बिभिन्न थांखिनि सायाव माने जेंनानि सायाव जोङो थांखि लानानै खामानि मावदों दा नों जिबायदि प्रब्लेमफोरखौ जोंनो खोन्थादों बिदि इनफरमेसना जोंनाव मालाबानो फैनानै थाबाय जों अलरेडि भिजिटबो खालामदों नायबायबो थादों खिन्थु दिनैसिम जों रायलायनाय जाथ'वाखै जोङो रायलायगोन सावरायगोन आरो बेबायदि जेंनाफोरखौ जोङो बोस्रांलांनो जोङो सिन्था खालामनानै दंखायोखा आरो बेवहाय फैबाय थानाय समफ्राव जोंनो खिन्थु रायजोनिफ्राय देरसिन सहायखौ जोंनो नांगोन आरो बे सहायखौ मोनखांनायनि उनाव जोङो गासैखौबो जों जोंनि खालामनानै लानो हागोन जोंनि जेंनाफोरखौ जोङो गैया खालामनो हागोन बेखौ दिनै बारग' आयेन दिबिया फोथायनानै दङ आरो बेबायदि जों खामानि मावलांबाय थागोन लुबैनाय बायदि जोङो डिसबेन्ड खालामबाय जोंनि गासैखौबो जों खालामखांनायनि उनाव जोंनि साइडनिफ्राय सोरखारा जिखिनि मावनांगौ दङ बेखौ थाबैनो बे सुक्तिखौ बिथा खालामनानै मावनानै होनांगौमोन खिन्थु मावाखै जोङो दुखु मोननानै दङ